खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। जोङो दिनैहाय नैबे पस्टफोरखौ नायनो फैदों। जोङो मोनसे लांनोसैबो मोनसेयावहाय 650 लादों। दा बे पस्टखौ लांनो थाखाय नै जोङो टट' गारिबो लाखिखाबाय। दा जोङो बे पस्टखौ मानि थाखाय लांनो नागिरदों नोंथांमोनहा भिडिअखौ फारियै नायलांबाय थाबानो मिथिगोन। इसको छोड़ दो, इसमें ये सब ये हुआ है। अबेबा बायनायमोन, क्रेक जाखानायमोन सिमेन्टआ। ओमफ्राय मालिकआ जोंखौ बुंखानायलाय जे नोंसोर बासिनानै लांदो मोजांखौ होननानै बुंनायखाय जोङो बासिनानै लाबाय। स' फाइनालि नैबेखौ जोङो सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय दा थिखोनानै लांनोसै बेखौ दा। नै जोङो दा सफैबाय, जों सफैग्रोदों, जोंनि उन टट'आ सफैबाय। ओमफ्राय दा बै साखा बायदिया बारा गिलिर नङा, बेखौ हारसिङै थिखोबाय टट' ड्राइभारा। नाथायबा बैयो पस्टआ एसे हेभि, ओंखायनो हासबेन्डआबो हेल्प खालामबाय। आरो जोंना नै सुन ओमफ्राय अस्करा बिराद एक्साइटेड। माबा मोनसे गोदान जिनिस लाबोयोबा बा सोरबा गोदान मानसि फैयोबा जोंनि सिगां बिसोरसो बांसिन एक्साइटेड जायो आरो गिदिं गिदिं नायो। स' थांलाय फैलाय होंगो दोंगो बिसोरबो थांफालाय फैफालाय खालामगासिनो। बेखौ थिखांनानै बेयाव दोनथ'नोसै। एसे लांजाबावनो हायामोन? नैबे भिडिअ जाहैबाय नेक्स्ट डेनि। स' नै हासबेन्डआ मालाबानो गायनानै दोनबाय। गायनायनि भिडिअखौ आङो खेबनो हास्लाबदिया। नोंथांमोनहा नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ मानि थाखाय जों बे पस्टखौ गायदों। खाथियावनो बै बाल्थिङाव नुनाय बे ड्रेगन फ्रुइटनि प्लान्टसखौ जोङो गायस्लायनो नागिरदों एक्सुवेलि। रोदाया बागथाबबायमोन ना? स्टेन्ड बायनांगौहाय। नै जोंना जाम्बाया बायहेरायाव। नुवाखै जाहांबाय। बे बिफांखौ गायफैनाया जोङो बोसोरसेयानो जाफ्रामबाय। नाथायबा मोजाङै जत्न लानो हायैनि जाउनावहाय बिफाङा बिराद गाज्रि जालांबाय साइस्थ'आ। ओरैनोबाबो हायाव गायनायनिफ्राय बेबायदि बाल्थिं एबा पट्सफ्राव गायनायखौ बांसिन जत्न लानांगौ जायो। नाथायबा आङो माखासे जाउननि थाखाय एकदम थाल लानाय जायाखै। ना हासार होनाय जादों मोजाङै, खालि सोनानै दोननाय बायदि जादों। जायनि जाउनावहाय बिफाङा बेबायदि जादों। मोजाङै जत्न लानाय मोनबा दाहालागै बिबारा बारफ्रामसिगौमोन खोमा। दा बेनि थाखायनो जाय बिथांनिफ्राय जोङो बे फुलिखौ लाबोदोंमोन, बिथाङा बुंखादोंमोन जे बेनिफ्रायनो दालाय मोजांखौ हास'नानै जुदि गायोबा, बासिनानै गायनो रोङोबा बिनिफ्रायनो आरो बिफां जाबावो, फुलि जाबावो होननानै खोन्थानायलाय आङो ट्राइ खालामनायदों। नै ओरैहाय जोंना बेबिया बाम जानो लुबैनानै गाबगासिनो। स' जोङो मोजां ओरैहाय मोजां दालायखौ बासिनानै हास'नानै गायनाय नायबाय आरो। नायनोसै दा रिजाल्टआ मा मोनो। बिनि आपडेटखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन उनावहाय, जेब्ला मोजाङै साक्सेसफुल जायो। डेफिनेटलि नोंथांमोनहाबो ट्राइ खालामनो हागोन। माने फांसे फुलिनिफ्रायनो गोबां जों दिरुननो हायो बिदिबाथ'। स' जुदि साक्सेसफुल जायाबा आङो जाय बिथांनिफ्राय लाबोदोंमोन सिगाङावहाय, बिथांनिफ्रायनो आं गोदान फुलि लाबोनानै गायफैफिनगोन। स' बेयावहाय जोङो हासार होबाय, गोबोरखि हासार। आरो
आरो एसे ओरैनो हाइट होनो थाखाय साइडआवहाय इथाजों ओरैनो बाउन्डारि बायदि बेंसनानै हाखौ एसे गोजौसिन खालामनानै होबाय आरो बे ड्रेगन फ्रुटनिखौ। दानिया नेनोसै जोङो रिजाल्टआ मा मोनो, आसा खालामो मोजाङै देरगोन होननानै। स' बे पुरा प्रसेसखौ हाजबेन्डआ हारसिं खालामनांबाय, आं जेबो हेल्प खालामनो हायासै मानोना बेबिखौबो नायनांगौ। आं जास्ट भिडिअ'ल' लाबाय थाबाय। स' फाइनालि जों गायखांबाय नै दा। नहीं लगी। बिराद लस मोनो बेबायदि देरखानाय बिफांखौ दानफायनानै गोदानै गायफिननांगौबा, नाथाय माथो खालामबावनो, जोंनि जत्न लानो हायैनि जाउनावनो बेबायदि जाबाय। दा जोङो गोदानै गायफिनबाय। एगेन जुदि बेबो आनसाक्सेसफुल जायोबा एगेन लाबोनानै गायफैफिनबावगोन आङो, मानोना आं मानियो जेरावहाय नाजानाय थायो बेयाव देरहानायबो थायो। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। गोदान भिडिअ'आव फिन खेबसे लोगो मोनफिनबावगोन। अब्लासिम थेंक्स फर वाचिं।